गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जथायै नायदिंहोयो। सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि हाग्राखौ अरन एनजिअ, चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन आरो 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल जथायै नायदिंहोयो। नायदिंनानै हाग्रामानि सायाव गोबां बाथ्राफोर मिथिनानै लायो आरो हाग्रामा रैखाथिनि बागै सावरायलायो। नायदिंखांनायनि उनाव अरन एनजिअ नेहाथारि रनजित मुसाहारिया रादाब बिबुंथियाव ओरैबायदि बुंथियो। स्पेशली जोङो गासैबो थांनाय 15 आगस्टआव जे डिक्लेयार होजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क बा सिखोना झार एनाउन्स खालामदों चिफ मिनिस्टार आरो बियो गोबां जोंनि बिटिआरनि मान होनो गोनां प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारी आरो गोबां नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेशन कन्ट्रिबिउसन दं बेवहाय दानि जोङो गोबां हाबाफारि मावनांगौ दं। बे एनाउन्स खालामनाय डिक्लेयार होनायजों जाया, बेवहाय स्टाफनि गोबां एक्टिभिटिस नांगोन। बे हाग्राखौ बे नेशनेल पार्कखौ जोङो रैखाथि होनांगौब्ला जोङो मोनब्रै रेन्ज, जोङो खुंग्रिं रेन्ज होनबा मोनबा जायो बियो। जोङो बेखौ दोनखोमाबाय थानाय जायो। अफिसियेलि हिसाबै जोङो बांसिन जोङो मोननै रेन्ज होनजायो रुनिकाटानि आन्दारावनो, खुंग्रिं रेन्ज आरो रुनिकाटा रेन्ज। दिनैहाय हुल्थुगाव डिभिजनाव मोनथाम रेन्ज थाबाय, उल्टापानि आरो झारबारि आरो गौरां रेन्ज। बिजों दाजाबफानानै जोङो बे 391 स्कुवेर किल'मिटार बेखौ जे एनाउन्स खालामबाय, बेवहाय रैखाथि खालामनांगौ आरो रैखना खालामनांगौआ बेवहाय गोबां हाबाफारि मावनांगौ दं। जोंनि लकेल इन्टेलेक्सुयेल आरो गोबां एवारनेसनि प्रग्राम इम्परटेन्ट। फरेस्ट प्रटेक्सन खालामनांगौबा जोंनि नेशनेल पार्कखौ जोङो प्रटेक्ट कनजारभेसन खालामनांगौ। जोङो माखासे गोबां एनजिअसफोरनि इम्परटेन्ट, जोङो माखासे बुस्थुखौ जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव जेरैहाय जोंहा बिटिसि आवनो जोङो मानास नेशनेल पार्क, रायमना नेशनेल पार्क, जोङो मोनथाम नेशनेल पार्क जाबाय जोंहा। सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क जोङो थार्डआव जों मोनफैनो हागौबाय। बेहाय खोब गोग्गाथाव, रंजाथाव आरो जोङो मोजां जोङो खामानि मावलांनांगोन। बेवहाय गोबां जोंनि माखासे माने टुरिस्टनि इम्परटेन्ट जोङो बेयावबो हाबाफारि मावनांगौ थाबाय। मानोना दावबायफैगोन गुबुन कान्ट्रिनि आरो गुबुन गुबुन माखासे जोङो नेचारेल बिउटि बा जिब जुनार वाइल्ड लाइफ बेफोरखौ नायनो थाखाय फैयो। जोङो गोबां सामार भेकेसन टाइमफ्राव थाङो। दा बेबायदिनो जोंनि बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआवबो गोबां बेबायदिनो वाइल्ड लाइफ स्पिसिसफोर दङ। बे भुटानजों कानेक्सन जोंहा माखासे थांलाय फैलाय जाबाय थायो। दा बांसिन बे हाग्राया जुदि जोबस्राङोबा मा होनो वाइल्ड लाइफ होननाय बुस्थुआ स्पिसिसा थानाय नङा। बिसोरनाव गोबां फरेस्ट दङ, बेवहाय माइग्रेसन जागोन। बेवहाय थाहैनो माने साइलेन्ट जन नांगौ। दिनैहाय बियो मोनसे एनाउन्स खालामजाबायबा मा होनो बे हाग्रायाव लासैनो जुदि साइलेन्ट मानसिया जुदि हाबाबा अट'मेटिकलि जिब जुनारा बारायफैगोन होननानै आं सानो आरो निस्सय जागोन। बे ओनसोलाव बा बे जायगायावहाय मोनसे जारिमिनफोर दङ। जारिमिनाथ' जोङो बे सिखोना जोहोलावनिनो गोबां जारिमिन दं। जोङो मा होनो एलपि स्कुलफ्रावनो फरायबोनो मोन्दों, एमइ स्कुलफ्रावनो फरायबोनो मोन्दों। दा बेवहाय जोङो बेखौदि मोनसे बर'नि जे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क जे एनाउन्स खालामबाय, बियो जोंनि थाखाय बर' जाथिनिबो गोग्गाथाव होननानै आं साननानै लायो। स्पेशली जोङो मा होनो माखासे जोंनि इन्डिजिनियास मानसिफोर थायो, बर' ट्राइबेल आरो आदिबासिफोर। जोंनि बेवहाय माखासे फिसा फिसौ इस्युसफोर थायो, बेखौ जोङो माखासे बिसोरनोबो खामानि मावना होनांगोन। बेवहाय जोङो बिसोरखौ एवारनेस होनांगोन। जोंनि फरेस्टआ मा इम्परटेन्ट आरो नेशनेल पार्कआ मा इम्परटेन्ट। जोङो माब्रैहाय होनबा जोङो हाग्रा सिफायनानैल' डिस्ट्रय जोबस्राङोबा जोङो बेयाव थांना थानांगोन आरो हा हु मोनबा जोंनि नामाव जायोबा एलटमेन्ट जायोबा गभर्नमेन्टआ होयोबा सलिउसन जागोन, बे नङा। खिन्थु बेनि अनगायैबो आं होनबोबाय थादों, जोंनि क्लाइमेट चेन्ज, जोङो हाग्राया जोबस्राङोब्ला मोनसे मा होनो रिफुजिस थानांनाय, जेरैहाय
जोंनि चिराङावनो सिसुबारियाव रिफुजिस जानानै थानांबाय। दिनैहाय जोंनि गाहाय ओनसोलाव थानाय सान्थिपुर, रुनिकाटा, खुंग्रिं, लाइमुथि गोबां ओनसोलफोर दं गाहायाव। बेफोरो बे उत्तर ओनसोलनि जोंनि सा ओनसोलनि जे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क जे एनाउन्स खालामजाबाय, बे हाग्राया निस्सय प्रटेक्ट जागोन आरो बेयाव प्रटेक्ट जानायाव जोंनि रायजो राजायाबो लैहोर लैहोर ओंखारनांगोन आरो इन्टेलेक्सुवेल इम्परटेन्ट आरो बिनि रिसार्च खालामग्रा माखासे जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा हाग्राया मा इम्परटेन्ट बेखौ जोङो बुजिनांगोन आरो जोंनि माखासे जोंनि बर' मानसिफोरनि संसार जानायखौ जोङो जोंनि एसे एनै बुजियैफोरखौ जोङो बिसोरनो फोरमायनानै मा बुस्थु बेखौ जों फोरोंनांगोन। जिहेतु बियो नेशनेल पार्क महर मोनबाय, बे समाव नैबे ओनसोलावहाय बे हाग्रा ओनसोलाव नायनो थाखाय टुरिस्टफोरनि थाखाय मा गोनांथि बुस्थुफोर दङ? दाथ' जोंनि स्पेसियेलि एलिफेन्ट एभेलेबेल, जोङो माखासे बाइसनफोर दंमोन बावहाय सिगांफोर, आरो दा गल्डेन लांगुर आरो गोबां बेबायदिनो जोंनि मिथिसायै साइन्टिफिक नेमजों थानाय माखासे वाइल्ड लाइफ स्पिसिसफोर दङ। बेखौ जोङो माखासे मा होनो रिसार्च खालामनो थाखाय बेवहाय बाय'डाइभारसिटिनि इम्परटेन्ट आरो गोबां माखासे जोङो बेखौ डेभेलप खालामनांगौबा जोङो मोजां मोजां कनसालटेन्टफोर नांगोन आरो बेखौ जोङो प्रप'जाल गथायनांगोन बेखौ डेभेलप खालामनो थाखाय। जोङो मानो होनबा जों बे नेसनेल पार्क जाबायबा जोंहा मा होनो साफारि खालामग्रा, साफारि इम्परटेन्ट। जों बेखौ माब्रैहाय जोङो साफारि खालामनो बा माब्रैहाय नायदिंनो थाखाय जोङो जेन दावबायनो फैग्रा, जेनेबा बेखौ नेसनेल पार्कखौ नायदिंनो फैग्राफ्रा बिसोरनि थाखाय साफारि मा होनो साफारिनि थाखाय इम्परटेन्ट आरो बेखौ जोङो सुबिदाखौ खालामनानै होनांगोन। गोबां हाग्रा दङ, नेसनेल पार्क महर मोननै हाग्राफोर दं जोंनि बिटिसि ओनसोलाव, गुबुन गुबुन ओनसोलाव। बै हाग्राफोरखौ रैखाथि होनो थाखाय मा खावलायगोन नोंथाङा? दासिमबो रायजो राजाफ्रा हाग्रा दानफायनानै गावनि सम्पति आरजिनाय, गावनि हा बारायनानै लानाय बेफोर नुथायफोरखौ जोङो नुबाय थायो। बे समाव मा खावलायगोन? बेवहाय रायजो राजाफ्रा निस्सय जोंहा बुजिनांगौ, गोबां 30, 40, 50, 100 बेबायदि बिगा एभेलेबेल दङ। जोंनि मानसिया बुजिनांगोन जे हाग्रायाबो जे बासिनांगौ आरो जिब जुनार आरो बे बासिनांगौ। जोङो दासिमाव आङो 35, 36 इयार्स जाबाय जोंनि नुनायाव रुनिकाटा ओनसोलनि बे ओनसोलनियाव गोबां हाग्रामोन, बांसिनानो जोङो हाग्राजों बुंफबनायमोन। खिन्थु दा मानसिया बारायबोनाय हिसाबै जोङो मानसिखौबो नैबे खालामाजासे बांसिन दा हाग्रा दाननायखौ जोङो स्टप खालामनांसिगौ। आरो बेवहाय जोङो जे टुरिस्टफोरनि माखासे खामानि जागोन, बेवहाय माखासे जोङो फिसा फिसौ जोङो खामानि मावनो माबायदि सुबिदा जागोन, बेखौ माबायदि ग्रौथ खालामगोन, जोङो माखासे मा होनो जोंनि मा होनो बिटिआर गभर्नमेन्टनि माखासे बेफोरखौ नारसिननानै माखासे बेजे टुरिस्टआबो जे इम्परटेन्ट आरो कटेजफोर बानायनाय, माखासे दावबायगिरिफ्राबो थाफैनांगोन ना, बेफोरबायदिनो गोबां जोङो बिजनेसनि थाखाय मोनसे बेबो जे मोनसे इम्परटेन्ट आरो बियो खालामनांगौ, बेयो जोंनि दायथ' थाबाय। सिखोना जोहोलाव हाग्रामा जानायनि सायाव सोरनि आखाइ दं होननानै बुंनो सानो? सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क जानायाव जोङो स्पेसियेलि जोङो मान होनो गोनां प्रमद बर' सार, बिटिआरनि CM, आरो EM रन्जित बसुमतारी आरो गोबां जोंनि माखासे माहारियारि आफादफोर आरो NGOsफोर जोङो बेवहाय कन्ट्रिबिउसन दङ। आरो जोंनि गामि ओनसोलाव थानायफ्रा बांसिन मिथियोखाय दा बेफोरखौ जोङो नेसनेल पार्क बा जोंनि हाग्रा ओनसोला बासायनानै थानांगौ बेखौ इम्परटेन्ट साना। दा बेनिखायनो जोङो बेखौ जे इम्परटेन्ट सानहोनो थाखाय जोङो गोबां एवारनेसनि प्रग्राम आरो खालामनांगौ आरो डिपार्टमेन्टआबो दायथ' लानांगौ आरो जे इन्डिजिनियास मानसि बेफोरखौ जोङो फिसा फिसौ इस्युसखौ जोङो स्कप होनानै जोङो माखासे मा होनो बेखौ जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय गोबां खामानि मावनांगौ जोंहा थाबावबाय।